खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ UPPL आ गुदि सोमोन्दोखौ बांहोनो थाखाय रिसार्जेन्ट BTR मटर साइकेल दावबायनायखौ जागायदों। UTOA आरो बारग' भलन्टियार्स फर्सआ हारिसाफोरनि खोथा होनायखौ जाफुंहोनो हायैनि थाखाय सरकारखौ सोंखारियो आरो BTRआव हा दखल खालामनायनि सायाव राहा लानो दाबि खालामो। दिसेम्बर दाननि गेजेराव आसामाव 1.78 लाख कौटि रांनि गेदेर रां खाथायनायनि मावथांखि बेखेवनो थि खालामनाय जादों। हिमन्त बिश्व शर्मा। ब्रज कुमार ब्रह्मखौ बिजनी जिल्ला BPFआ लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामबाय। दुखुथिया नखरा नोंथांमोननि हेफाजाब लुगैदों। न एसटि न भट टाइ आहम आफादा डिब्रुगड़आव अनुसूचित जनजाति महरै गनायथि होनायनि दाबिजों मोनसे गिदिर टर्च लाइट रेली खुंफुङो। जुबिन गार्गनि लिगेसिया जोंखांबाय। रय रय बिनालिया गिबि सानावनो 2.50 कौटि रांनिबो बांसिन आरजिनो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ UPPL आ गुदि सोमोन्दोखौ बांहोनो थाखाय रिसार्जेन्ट BTR मटर साइकेल दावबायनायखौ जागायदों। 1 नबेम्बर सनिबारखालि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL आ रिसार्जेन्ट UPPL रिसार्जेन्ट BTR मुंनि रायजोनाङै मटर साइकेल दावबायनायखौ जागायो, जाय दावबायनाया पर्बतझरानिफ्राय गहपुरसिम दावबायहैयो। 6 साननि बे दावबायनायनि थांखिया दोलोनि खौसेथिखौ बांहोनाय आरो गासै ओनसोलाव समाजारि राजखान्थियारि सांग्रांथिखौ बांहोनाय। बे हानजा सुरनायखौ UPPLनि आफादगिरि आरो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि कारिगावआव बेखेवनानै होयो। UPPLनि नेहाथारि राजकुमार नार्जारिनि दैदेननायाव गं 51 मटर साइकेलफोरा गोबां जिल्लाफोरनि गेजेरजों थांगोन आरो 6 नबेम्बराव गहपुराव फोजोबगोन। नार्जारिया बुङो दि बे दावबायनाया UPPLनि न्याय, गोजोन आरो दावगानायनि फारसे बाउसोमनायखौ दिन्थियो। बेजों लोगोसे प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि जाफुंसारनायखौ दिन्थिनायजों लोगोसे दफा 280 नि 126 थि सोदांनाय, बियाबनि सिमा सिफायनाय, जुवा गेलेनाय नेमखान्थि आरो फेग्रा मुवा बाहायनाय होबथानाय बायदि गोनां आयदाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनायनि थांखि लानाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ UTOA आरो बारग' भलन्टियार्स फर्सआ हारिसाफोरनि खोथा होनायखौ जाफुंहोनो हायैनि थाखाय सरकारखौ सोंखारियो आरो BTRआव हा दखल खालामनायनि सायाव राहा लानो दाबि खालामो। इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम UTOA आरो बारग' भलन्टियार्स फर्सआ 1 नबेम्बर सनिबारखालि क'क्राझार प्रेस क्लाबआव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै ट्राइबेल मोनथाय आरो हा रैखाथिनि सायाव जिंगा सिदों। UTOAनि आफादगिरि मार्कस बसुमतारी आरो बारग' भलन्टियार्स फर्सनि आफादगिरि बान्दौ ब्रह्म बिथाङा मोन 6 थागिबि हारिफोरनि थाखाय अनुसूचित जनजाति STनि गनायथि होनायखौ दोनथ'नाय आरो आसामनि ट्राइबेल बेल्टफोर आरो ब्लकफोरखौ अतिक्रमणनिफ्राय रैखाथि होनो हायैनि थाखाय सरकारखौ सोंखारिदों। बिथांमोनहा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ BTC बिसायख'थिनि समाव होनाय समायफोरखौ लाखिनो खावलायो, जेरै आयेन बेरेखायै थाग्राफोरखौ बोखारनाय आरो BTR हाफोरखौ रैखाथि होनाय। हानजाफोरा आलादा बड'लेण्ड दाफुंनो आरो बर' रेजिमेन्ट दानायाव लासै लासै दावगालांनायनि सायावबो रागा जोंखांदोंमोन। बिथांमोनहा ट्राइबेल सुबुंफोरनि मोनथाय आरो बिसोरनि हा-हुफोरखौ आबुङै रैखाथि होजासिम गावसोरनि सोमावसारनायखौ सोलिबाय थागोन होनना समायखिरा लायो। थामथि खौराङाव दङ दिसेम्बर दाननि गेजेराव आसामाव 1.78 लाख कौटि रांनि गेदेर रां खाथायनायनि मावथांखि बेखेवनो थि खालामनाय जादों। हिमन्त बिश्व शर्मा। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावो दि आसाम हादोरसाया बे बोसोरनि जोबनायसिमाव गासै 1 लाख कौटिनिबो बांसिन मावथांखि बेखेवगोन।
फेब्रुवारि दानाव जानाय साननैनि फालांगियारि समिट एडभान्टेज आसाम 2.0 नि रां थिसननायनि फिथाइ महरै बे रां थिसननायनि फिथाइ महरै गासै 5.18 लाख कौटि रांनि प्रस्ताब मोननो हादों। गुबै बाथ्राफोराव दङ मावथांखिफोराव दाथायारि, दारिमिन आरो सोरखारि आरो गावारि मोन्नैनिबो खोन्दोनिफ्राय रां थिसननायफोर दं। गाहाय मावथांखिफोरनि गेजेराव मोनसेया थांखि लानाय 7,500 कौटिनि गुवाहाटी रिं रड, जेराव ब्रह्मपुत्रनि सायाव मोनसे गोदान दालां लोगोसे जागोन। रायजोआ बिल्डिं गोरोबथा आरो दिसेम्बरनि सिगां खामानि जागायनायनि मिजिं थिदों। बे फोसावनाया बोसोरनि जोबनायसिम आसामनि गावनि इनफ्रास्ट्राक्चार आरो दारिमिनारि जौगानायखौ गोख्रैथि होनो नाजानायखौ फोरमायो। ब्रैथि खौराङाव दङ ब्रज कुमार ब्रह्मखौ बिजनी जिल्ला BPFआ लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामबाय। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना गथ' जोनोम जाहोनाय चिरांनि बिजनीनि थागिबि भारतारि रौनिया हान्जानि आजिरा मोननाय ब्रज कुमार ब्रह्मखौ बिजनी जिल्ला BPFआ लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामबाय होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ दुखुथिया नखरा नोंथांमोननि हेफाजाब लुबैदों। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट चापरिनि दलंगुरि गामिनि थुनलाइ ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो किडनि गाज्रि जानानै दं। दुखुथिया बिफा अरुण ब्रह्म आरो बिमा प्रियंका ब्रह्मआ आंगोनि फिसाज्ला थुनलाइ ब्रह्मखौ गोबां फाहामथाय होदोंब्लाबो दासिमबो फाहामनो हायाखै। दुखुथिया बिमा बिफाया गावनि फिसाज्लाखौ मोजां थासारियाव लाबोफिननो थाखाय गोबां रांखावरिनि जेंनायाव गोग्लैदों। बेनिखायनो थुनलाइ ब्रह्मनि बिमा बिफाया आंगोनि फिसाखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम रांनि मदद होनो खावलायदों। सोरबाफोर गोसो अनफावरि रायजो राजा नोंथांमोनहा थुनलाइ ब्रह्मखौ फाहामथाय होनायाव रांनि अनसुंथाइ हरनोब्ला स्क्रिनाव होनाय बेंक डिटेल्सआव हरनो हागोन। द'थि खौराङाव दङ न' एसटि न' भट टाइ आहम आफादा डिब्रुगड़आव अनुसूचित जनजाति महरै गनायथि होनायनि दाबिजों मोनसे गिदिर टर्चलाइट रेली खुंफुङो। 1 नबेम्बर सनिबारखालि मोनाबिलि समाव टाइ आहम युवा परिषद आसाम TAYPA आ डिब्रुगड़आव मोनसे गिदिर मशाल हानजा सुरनाय हाबाफारि लायो, जेराव टाइ आहम हारिनि थाखाय अनुसूचित जनजाति STनि थाथाय आरो गावखुंथायनि थाखाय दाबि खालामो। TAYPA नि मिरु आरो डिब्रुगड़ जिल्ला आफादफोरजों खुंजानाय बे हानजा सुरनाया चौकिडिंगी गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै थाना सारियालियाव जोबहैयो। जायगानि थागिरिफोरजों लोगोसे टाइ आहम महिला परिषदनि गोबां सोद्रोमाफोरा हानजा सुरनायाव बाहागो लादोंमोन आरो न' एसटि न' रेस्ट आरो जों ट्राइबेल महरै सिनायथि मोननो लुबैयो बायदि स्ल'गान होदोंमोन। सोमावसारगिरिफोरा गासै आसामाव सोमावसारनायखौ बांहोनो थाखाय खोथा होनानै जेब्लासिम सोरखारा STनि थाथाय आरो स्व-खुंथायनि मोनथाय होआ अब्लासिम सोमावसारनायखौ लाखिगोन। स्निथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि लेगेसिया जोंखांबाय रय बिनालेआ गिबि सानावनो 2.50 कौटि रांनिबो बांसिन आरजिनो हादों। रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गनि नोजोरनिफ्राय थुलुंगा जानाय असमिया सावथुन रय बिनालेआ गिबि सानावनो 2.52 कौटि रांसो आरजिनानै जाफुंसार आगान होबोदों। सावथुननि हानजाया बुंदों दि बेयो मोनसे सावथुनल' नङा, बेयो आसाम सावथुननि फारसे जुबिन गार्गनि गोसो दुंनायनि मोनसे मान बाउनाय। बिथांमोनहा सुबुंफोरखौ सिनेमा हलाव सावथुन नायनो आरो पाइरेसीनिफ्राय गोजानाव थानो थाखाय थुलुंगा होदों। हानजाया बेखौबो बुंदों दि बक्स अफिसआव गोबां रां खामायनायनि दाबिफोरा सैथो नङा आरो मावख'आरि फोरमायथिखौ उनाव होनाय जागोन। गावनि गोसो बोनो हानाय सल' आरो गुवारै सुबुं बाख्नायनायजों रय बिनालेखौ असमिया सावथुननि थाखाय मोनसे गेदेर जाफुंसारनाय होननानै मानिनाय जायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।